गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बड' इनसाइट 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। नोंथाङा बर' रावजों सानफ्रोमबोनि बर' खौरां, सोलोंथायारि, थुलुंगायारि आयदा आरो गोनां फोरमायथि मोनबाय थागोन। दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङानो दङ बिजनीआव हाग्रानि जुनारनि अंगजों लोगोसे सासे मैहुर खालामग्राखौ हमदों। बिजनीनि फानबारि पुलिस थानानि ओनसोलनि सिङाव थानाय 4 नं दैलांजाराव पुलिसनि अपारेशनाव गोबां हाग्रानि जुनार पार्कजों लोगोसे सासे मैहुर खालामग्राखौ हमनो हायो। पुलिसजों हमजानाय मैहुर खालामग्राया 4 नं दैलांजाहार गामिनि कमल मण्डल, 40 बोसोर बैसोनि। सिग्रोमग्रा पुलिस हानजाया सिकारीनि आवथानिफ्राय गंथाम मोसानि हाथाइ, आसुगुर, मोन 10था मोसानि मालानि 144 थुख्रा आरो AS-26B7603 रेबथुमनाय गंसे मटर साइकेल आरो गंसे अप्प' मबाइल हेन्डसेट बोखांनो हायो। मोनसे थि स्रोत सुलुंनि बिथाजों सं दाननानै फानबारि पुलिस थानाया शुक्रबारनि मोनायाव पुलिसखौ सिग्रोमदोंमोन आरो जब्द खालामनाय मुवा बेसादफोरजों लोगोसे सिखाव फालांगिरि कमल मण्डलखौ खादोंमोन। उनाव हमजानाय सिखाव फालांगिरि कमल मण्डलजों लोगोसे जब्द खालामनाय मुवाफोरखौ फानबारि पुलिस थानायाव लाबोनाय जादोंमोन। बांसिन गुवारै मिथिनो थाखाय हमजानाय मैहुर खालामग्रा कमल मण्डलनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। नैथि खौराङानो दङ बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशननि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरनि मुंखौ फोसावबाय। बिटिआर सोलोंथाइ बिफाना UPSC आरो APSC बिजाथिफोरनि थाखाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 कचिं हाबाफारिनि थाखाय सायख'जानाय बिजाथिफोरनि मुं फारिलाइ फोसावबाय। लिरजानाय आनजाद आरो गावारि मोगा-मोगिनि उनाव UPSC आरो APSC कचिंनि थाखाय साफ्रोमबो सा 15 बिनायसाफोरखौ सायख'नाय जादों। जोंसार दैमारिया UG APSCनि फारिलाइयाव 180.5 स्करजों गोजौसिन मासि आवग्रिनो हादोंमोन, जेराव इस्टार सांमाया APSCनि फारिलाइयाव 179 नम्बरजों गोजौसिन मासि आवग्रिनो हादोंमोन। मोननै थाखोनि थाखाय वाइटिं लिस्ट फारिलाइफोरबो फोसावनाय जादों। सायख'जानाय बिनायसाफोरखौ थाबैनो बेसेन नाङै थाग्रा कचिं हाबाफारियाव हाबनो थाखाय फैगौ आगानफोरनि सोमोन्दै मिथिहोनाय जागोन। आरोबाव गुदि खिथा मिथिनो थाखाय www.education.bodoland.gov.in आव मोननो हागोन। थामथि खौराङानो दङ सा-8 आयेन बेरेखा बांलादेशी हाबफैग्राफोरखौ आसामनि खोला सालमारानिफ्राय होखारहरदों। आयेन बेरेखा हाबफैनायनि सायाव सिग्रोमनाय सा-8 बांलादेशी नोगोरारिफोरखौ आसामनिफ्राय उनथिं नायहरदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों दि सा-8 आयेन बेरेखा बांलादेशी हाबफैग्राफोरखौ शुक्रबारनि मोनायाव खोला सालमारा जिल्लानिफ्राय गेजेर हायुंआरि सिमा बारनानै होखारहरनाय जादोंमोन। ससियेल मिडियायाव गिबि मन्थ्रिया लिरदोंमोन, आयेन बेरेखा हाबफैनायनि बेरेखायै गोख्रों राहा लानाया सोलिगासिनो दं। मैया मोनायाव खोला सालमारा पुलिसआ सा-8 आयेन बेरेखा बांलादेशी हाबफैग्राफोरखौ होखारहरदोंमोन। आसाम पुलिसआ गोख्रों नोजोर लाखिगासिनो दङ। आसाम पुलिसआ फोरमान गैयै हाबफैग्राफोरखौ सिनायनो आरो होखारनो थाखाय गावसोरनि नाजानायखौ गोख्रोंसिन खालामगासिनो दं। मावख'आरि खारि बादिब्ला बावैसोनि दानफोराव फ्राय 350 आयेन बेरेखा हाबफैग्राफोरखौ उनथिं नायहरनाय जादों। सोरखारा खोथा होदोंमोन दि रायजोआव गासैबो रोखोमनि आयेन बेरेखा हाबनायखौ होबथानो थाखाय सिमा नायदिंनायखौ आरोबाव गोख्रोंसिन खालामनाय जागोन। ब्रैथि खौराङानो दङ गसाइगावआव ट्राकजों लोगोसे भुटाननि बासनि मोगा-मोगि, सा 10नि बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम। खौरां बिजोंनिफ्राय मिथिनो मोननाय बादियै मैया सानजौफुआव आसामनि गसाइगाव महकुमानि 27 नं माहारियारि राजालामानि गुरुफेलायाव मोनसे गिदिर लामा जाब्रबथाय जायो, जेराव सा 10निबो बांसिन सुबुंफोरा गोब्राब जोखोम जायो। बङाइगावनि गसाइगाव थांबाय थानाय BP1 80042 नंनि गंसे भुटान रेजिस्टार्ड पेसेन्जार बासआ उल्था फारसेनिफ्राय फैबाय थानाय गंसे सिमेन्टजों बुंफबनाय मिनि ट्राक WB739301 जों सौग्रावलायो। जाब्रबथाया बै समाव जादोंमोन जेब्ला बासआ मोनसे लासै-लासै खारबाय थानाय गारिजों सौग्रावदोंमोन आरो कन्ट्रल खोमादोंमोन, जाय फैबाय थानाय ट्राकआव सौग्रावदोंमोन। गंनैबो गारिनि सिगांनि बाहागोआ गाज्रि खहा जादोंमोन। ट्राकआव 2 मावसाफोर आरो बासआव थानाय 8 दावबायारिफोर, जेराव गोबां फरायसाफोरबो दंमोन, गोब्राब जोखोम जादोंमोन। गासैबो जोखोम जानाय सुबुंफोरखौ हरखाब फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन।
जायगानि सुबुंफोरा थाबैनो दै आरो गुदि हेफाजाबजों राहा खालामनानै खहा जाजानायफोरखौ मदद खालामो। नाथाय जाथाय जानाय जायगायाव पुलिस सौफैनायाव गोबाव जानायनि जाहोनाव रायजो राजानि रागा जोंखांनाया बांदों। बिबानगिरिफोरा जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दं। 5 थि खौराङाव दङ डिब्रुगड़निफ्राय इसर'सिम केरालायाव सलार मिशन वर्कशपनि थाखाय आसामनि सिख्लाखौ सायख'नाय जादों। आसामनिफ्राय आबादारिनि फिसाजोखौ इन्डियान स्पेस रिसार्च अर्गेनाइजेशन इसर' मावबादानि थाखाय सायख'नाय जादों। दिग्बय खाथिनि मोनसे फिसा गामिनि सासे गोरों फरायसा हिमानी गुरुंखौ आदित्य L1 सलार मिशननि सायाव मोनसे मानगोनां इसर' मावबादानि थाखाय सायख'नाय जादों। आबादारिफोर रुद्र बाहादुरी आरो मिलिमाया गुरुंनि फिसाजो हिमानीया IUCAA जों खुंजानाय तिरुवनन्तपुरमाव हायुंआरि मावबादानि थाखाय सायख'जानाय ओनसोलनि सासेल' फरायसा। राङारि जुजिनानैब्लाबो हिमानीया जेब्लाबो फरायनायाव साबसिन दिन्थिफुंदों। मार्घेरिटानि सेन्ट मेरिज स्कुलनिफ्राय लानानै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव फिजिक्सआव 3थि मासियाव दं। बिथांजोआ दा तेजपुर मुलुगसोलोंसालियाव गावनि मास्टार फरायगासिनो दंमोन। बिथांजोनि बिमा-बिफा आरो सुबुं समाजआ बिथांनि जाफुंसारनायाव गोग्गायो, जाय ओनसोलनि गोबां लाइमोन फरायसाफोरखौ थुलुंगा होदों। 6 थि खौराङाव दङ बिटिआर बिथांखिनि सिङाव फुजिग्रा थावनिफोरनो रांखान्थियारि अनसुंथाइ होदों। बिटिआर सोरखारा धोरोमारि फसंथानफोरखौ हेफाजाब होनो नाजानायनि मोनसे बाहागो महरै मानगोनां मावफुं सोद्रोमा श्री रनजित बसुमतारीया आलारि सोरां बिथांखि हाबाफारिनि सिङाव राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होयो। राननाया 14 नं चिरां दुवार हरसिंपारा सावथाल मन्दिर। बे हाबाफारियाव आगुनि लेङाइ श्रीकाम्पा बरगयारी आरो गुबुन गेदेमा सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिनि थांखिया गासै बिटिआरआव सिबिग्रा थावनिफोरखौ गोहो होनाय आरो जौगाहोनाय। मुलाम्फा मोनग्राफ्रा सोरखारजों होजानाय मददनि थाखाय साबायखर बावदोंमोन। खौरांखौ जोबजासिम खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय।